गिबियावनो आंनि सिनायथिखौ होग्रोनो सानबाय। आंनि मुङा इनिथिं एमजे। जों दायो बे मोसानाय बादायलायनायाव जोङो हांख्रायनानै लाबोदों बिबारि बसुमतारीखौ। जोंनि आसामनिनो टप 10 नाम्बार 1 बिबारि बसुमतारीया जोंनि स्टेजाव दायो मोसाफैगोन। बिथांखौ दायो खावलायहरनाय जाबाय। दा गिबियावनो आंनि सिनायथिखौबो होनाय जासिगोन। आंनि मुङा येलग्रा दैमारि। दायो बिबारि बसुमतारीखौ स्टेजाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेखौ सेलेक्ट खालामगोन जोंनिनो आसामनि टप 10 नाम्बार 1 जोंहा फान्थावस्रि बसुमतारीया। गिबियावनो आंनि सिनायथिखौ हरग्रोनाय जाबाय येलग्रा दैमारिनिसिम। आं डेन्जार मेथाइखौसो मोसाखायो येलग्रा दैमारि। आखाइ खमना होबानो जाबाय दे इनिथिं एमजे। आंनि मोसानायखौ मोजां मोनबा दे लागायदो बिदिबालाय मेथाइखौ फान्थावस्रि। हाबाब बे बिबारिनि मोसानायखौ नुनानै गोजांस्रिउ जोबखांबायसोलै आंहा। देन्जारसो मोसानो गोरों जायो माथो। आयै बिखाया बिख्लोआनो आंना मावग्लुंजोब्बायलै। माबा फान्थावस्रि, आंखौ अननानै सेलेक्ट खालामथारदोलै आंखौ। आं मोसानो रोंखायोना फान्थावस्रि, आं मोसानो रोंखायो। आंखौ सेलेक्ट खालामदोब्रा। नों जेबो टेनसन लानाङा बिबारि, जों दंना, जों दं। नोंखौ सेलेक्ट खालामखाबाय जोङो। नों डेन्जार मोजां मोसाखायो बिबारि बाब। नोंखौ सेलेक्ट खालामखाबाय जोङो। आदसा एमजे भाइ, मोनसे खोथा जाबाय नङाना? नोंलाय सेलेक्टसो खालामदों ना बिबारिनि मोसानायखौसो नायबाय थादोंब्रा नोंलाय? आंथ' सन्देहखौनो बारा मोजां मोनलाय लाङासैलै एमजे भाइ। होद एलग्रा, मा जानला मानला बुंबाय थाखोब्रा नोंलाय साला। नोंसो मोसानायखौ माथो गल'ल' नायहरबाय थादों साला। आंखौ बुंनायालाय मा आंखौलाय नोंलाय इदि होनबाय थानांगौ जाखो नोंलाय? एलग्रा आदामोन, आंबो डेन्जारसो मोसाखायो। आरो आंनि मोसानायखौ नुनांगौबाथ' नोंसोरो बोरैबा बोरैबिसो जाजोबगोन मिथिबायना एलग्रा आदामोन। आदसा एलग्रा, बे बिबारिखौलाय मानोथो बेयाव थाहोबाय थाखो? बे जोंनि खाथियाव लेंहरनाय। ओइ आगै सना बिबारि, दसे जोंनि खाथियाव फैथ'लाय। नोंजों बायदिसिना सावरायनो नागिरदों जोङो, फैलाय। ओइ आदा एमजे, आं बे एलग्रानि खाथियावबाथाय थांनो बिराद गिलायलायलाङोलै। एकदम माबा माबि खालामनो नागिरो बे साला। बेनिखायनो आं थांनो गियोलै खाथियावनो।